जोहोलाव बालिराम बर' सना काप जोलुर बादायलायनाया जागायबाय। दिनैनिफ्राय हरिसिंगा एबसु आरो हरिसिंगा गेलेमु आफादनि बानजायनायाव खुंगा 23थि भारत नां जोहोलाव बालिराम बर' सना काप जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। हरिसिंगानि रबि कसारी मिनि स्टेडियामाव एबसुनि गाहाय नेतानि करेन्द्र बसुमतारिया बेखेवनाय गिबि गेलेनाय गरेश्वर टाउन एफसिआ कबीर आली आदिवासी एफसी को 3-1 गलाव फेजेनो बेनि सिगां बालिराम बर'नि सावगारियाव बिबार बावजेनो उदालगुरि जिल्ला एबसुनिनो लोगो आफादगिरि रबीन्द्र बर' बिथाङा दिनै जोहोलाव बालिराम बर' गेदेर बिथांनि 23थि गोसोखांथि अल इन्डिया गल्ड काप टुर्नामेन्ट फुटबल गल्ड काप टुर्नामेन्ट हाबाफारि आरो दिनै जागायनाय फोरबो दिनै बेखेवनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों आरो अर्गानाइजिं कमिटि बिथांमोननिसिम मिरु दुलाराय प्रेस आफादनि जानानै बिथांमोननिसिम साबायखरखौ बावदों। दिनै बालिराम बर' जाय मुंख्लं जोहोलाव बिथाङा दुलाराय प्रेस आफादनि मोनसे समाव स्पिकारमोन। बिथाङा गोख्रों सासे दैदेनगिरिमोन। बिथाङा सासे बागदाद आरो बिथाङा सासे गोख्रैथि आरो सासे गोख्रोंथि बेबायदि सासे दैदेनगिरिमोन। बिथाङा बर' हारिनि मोनसे रैखाथि आरो थामोनथा आरो दावगाथायनि जिखिनि थाखाय दुलाराय प्रेस आफादा बड'फानि सान्थौ आरो सानस्रि आरो दुलाराय प्रेस आफादनि जिखिनि मोनसे आदर्श बेखौ सिगाङाव दोननानै गावनि रोंगौथि आरो गावनि मोनसे नाजानायनि गेजेरजों हारिखौ गोजौ फारसे लांनो थाखाय जे नाजाफुबाय थानाय समाव बिथाङा अबथिरायै जिउ गोमानो गोनां जादोंमोन। दा बिथांनि मुङै गोसोखांथिनि नामाव दिनै फुटबल टुर्नामेन्ट होनाय जायो। दिनै खुङै खुंनानै 23थि जाफैबाय। दा फुटबल टुर्नामेन्ट खुंनायनि गेजेरजों बिथांखौ जों बोरै गोसोखांनो हायो आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ मुलुगनि खना खनला जायगायाव जों बोरै गोसारहोनो हायो बेयो मोनसे गिदिर थांखि आरो लोगोसे बे गेलेनायनि गेजेरजों दिनै जोंनि गेजेराव खौसेथि आरो थामोनथा आरो गोजोन बेबायदि मोनसे थासारिखौ लाबोनांगौनि थाखाय दिनै मोनसे थांखि लानानै बे हाबाफारिफोरखौ खुंदों बिथांमोना। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। जोहोलाव बालिराम बर' बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ मुलुगाव गोसारहोनायजों लोगोसे आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै जुदि दोननांगौब्ला बिथांबायदि जोंनि ओनसोल आरो जोंनि हारिनिफ्राय जोहोलावखौ मानिनानै जोहोलाव बायदि खामानि मावनो थाखाय जोङो जुदि ओंखारबोयोब्ला आरोबाव गोदान जोलै बेबायदि जुदि ओंखारबोयोब्ला थारैनो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिया इयुनावबो थांनानै थागोन जोंहा बेखौ मोनसे फोथायनाय दङ। बेनि थाखाय दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। क'क्राझारनि जिखिनि मोनसे जाथाय मैया फुंबिलिनि जिखिनि समनि जे एनकाउन्टार जे जाथाय बे जाथायखौ खोनानानै जों दुलाराय प्रेस आफादा जोङो जोबोदै दुखु मोनदों आरो गोख्रों रावजों जोङो सोंखारिदों। दा बेवहाय जोङो फरेस्ट ओनसोल बा हाग्रा ओनसोल बा वाइल्ड लाइफ ओनसोलखौ रैखाथि होनांगौनि थाखाय बा जोंनि इक'लजिकेल बेलेन्स बेखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोङो बिफां गायनाय बा बिफां दाननायखौ जोङो होबथानाय बे हाबाफारिखौ दुलाराय प्रेस आफादा खामानि मावबाय थादों। बे टाइमाव माबायदि मा राहाजों दंफां दाननानै जिखिनि मोनसे फालांगियाव 2 नाम्बारै बेबायदि मोनसे खालामनाय बेबायदि थासारिया मुगैथाव जादों। बेयो 1 नम्बराव बन्द जानांगोन। बियो 1 नम्बराव बन्द जानांगोन आरो जाय बिथांमोना 2 नाम्बारै दंफां लायनो थांदों आरो 2 नाम्बारै खामानि मावदों होननानै जाय बिथांमोनखौ फरेस्टनि डिपार्टमेन्टनिफ्राय जिखिनि गावथारनाय जाबाय बे जाथायाबो जोबोद मुगैथाव जादों आरो बे जाथाया जोबोद सोंखारि जाथाव जादों। दिनै दंफां दाननाय बा हाग्रा सिफायनायनि मोनसे क्राइम बेखौ बन्द खालामनो थांनानै डिपार्टमेन्टआ आखायाव हाथियार लानानै दिनै सासे क्राइम मावनाय मानसिखौ बन्द खालामनो थांनाया दिनै बे आयेन मानसिखौ दिनै बन्द खालामनो थांनाया दिनै आरोबाव डिपार्टमेन्टनि मानसियानो आयेनखौ आखायाव लानानै बिथांमोना सासे मानसिनि जिउ फोजोबनाय आरो जिर' मोनसे डिस्टेन्सनिफ्राय जेनाखि गुलि गावनाय थासारिया जोंखौ खुद्रिखांहोदों। बेनि थाखाय बे जाथाया बोरै जानो मोनखो बे जाथाया जानो मोननायनि गुदियाव मा दंमारो थारैनो जाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि गार्डआ बा फरेस्ट डिपार्टमेन्टनि जेखिनि स्टाफसा गावदों बै बिथांमोनखौ जेरैखि जाया सुंद' समनि गेजेराव बिथांखौ हमनांगौ आरो गोख्रों मोनसे राहानि गेजेरजों साजा होनांगौ बे बाथ्राखौ जोङो दुलाराय प्रेस आफादनिफ्राय जोङो बुंदों आरो दुलाराय प्रेस आफादा बे जाथायनि सायाव CID मोनसे इनकुवारि नांगौ होननानै दुलाराय प्रेस आफादा इतिमध्य जोङो दाबि दैखांबाय। बेनि थाखायनो बियो माब्लाबाबो लासै दाजाथों। जुदि लासै जायोब्ला
जोङो बेनिफ्राय आरो गोख्रोंसिन बाथ्राबो जोङो बुंनो गोनां जागोन बा जोङो आन्दोलनबो खालामनो गोनां जागोन दा जोंनि गुबै जेनाखि जोंनि थांखिया जाहैबाय जे फरेस्टआबो प्रटेक्शन जालांगोन प्रिजार्भ जालांगोन आरो मा होनदों आरो बेखौ माने होबथानो थांनायाव जिखिनि माने डिपार्टमेन्टनि जिखिनि खामानि बेबो आयेनखौ सिफायनानै जेन जाया बे बाथ्राखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो लुबैयो खायसे सुबुंफ्रा समाजारि बिजोङाव बिटिआर एकाउन्टनि जिथु गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव बा गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव माने बेफोरबायदि जाथाया जानायनि थाखाय बिटिआर गोरोबथाया जे बेवहाय माने दाय दङ दाय जानो हाथावो बियो माब्लाबाबो जानो हाया बियो माब्लाबाबो जानो हाया गाज्रि मानसिया गाज्रि खामानि मावगोन माब्लाबा आरो गाज्रि मानसिखौ दबथायनो थाखायनो दिनै मा होनदों भारतआव माने मा होनदों इन्डियान कनस्टिटिउसन दङ बा दिनै पेनेल कर्ड दङ दिनै माने माखासे प्रिभेन्सन एक्टफोर दङ बेनि थाखायनो ल' एन्ड अर्डार बेनि थाखायनो दिनै पुलिस डिपार्टमेन्ट बेनि थाखायनो आर्मि पुलिस सेना बाहिनी भारतआ दिनै इन्डिपेन्डेन्स जाखांनायनि उनाव भारतखौ नोङो माने मोजाङै सासन खालामलांनांगौनि थाखाय सिकिउरिटि फर्सेस बा ल' एन्ड अर्डार बा पुलिस मिलिटारि बायदि मैया दङ दिनै इन्डिपेन्डेन्स जाखांनायनि उनाव उदां जाखांनायनि उनाव भारतआव गाबोन जुदि माबा मोनसे जायोब्ला बियो भारत उदांस्रिनि बियो गोरोन्थि जागोन नामा बियो भारत माने उदांस्रि मोननायनि बियो गोरोन्थि जागोन नामा बियो माब्लाबाबो जानो हाया बियो गोथौ माने साननो हायै बा सानगोथे मानसिफोरनि बियो अपिनियन आरो हाफ इनफरमेसन थानाय दिनै इउटुबाव सोर गेलेयो इउटुबाव हाफ इनफरमेसन थानाय मानसिफ्रा बाथ्रा बुङो प्रेक्टिकेल जायफोर खामानि मावो बिथांमोना इउटुबाव माब्लाबाबो बुङा फेसबुकआव माब्लाबाबो बुङा बिथांमोना माने माब्लाबाबो बुङा जायफोर माने आयदानि सोमोन्दै जेबो मिथिया जायफोर एकाउन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया जायफोर माने बर' हारिनि माने मा होनदों रेभुलेसननि सोमोन्दै जेबो मिथिया मुभमेन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया माहारि आफादफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया बा बै जाथायनि सोमोन्दै जेबो मिथिया बेफोरबायदि मानसिफोरा बेबायदि माखासे बेस्टलेस खोथाफोरखौ बुंगोन आरो बेजों समाजा माब्लाबाबो दैदेनजाया आरो बिथांमोननिफ्राय जोङो माने एसे गोजानाव थानायानो मोजां आरो बा बिथांमोनखौ गोजानाव दोननायानो मोजां गोजोन्थों बिटिआरआव माखासे जेंना जेंगोनाफोरा ओंखारदों जेरैहाय माने मानसि गावथारनाय बेबायदिनो डिपार्टमेन्टनिफ्रायबो दिनै नुनो मोनबाय क'क्राझाराव मानसि गावथारदों आरो बेबायदिनो माखासे जिनाहारि खालामजादों बेबायदि प्रसासना फेलें जादों नामा बिटिसि प्रसासना थारैनो बेफोरखौ माने समय मथे जुदि एक्सन लानो हायाब्ला समय मथे बेनि थाखाय प्रिभेन्सनखौ होनो हायाब्ला थारैनो जुदि कालप्रिटखौ जुदि समय मथे जुदि एरेस्ट खालामनो हायाब्ला पानिशमेन्ट होनो हायाब्ला थारैनो दुलाराय फरायसा आफादा जों इयुनाव बुंगोन जे फेलार जादों होननानै जोङो बुंगोन प्रसासना नाथाय जोङो दासिमबो बुंदों जे दायनिगिरिखौ हमनांगौ दा बेवहाय रेप एन्ड मार्डार केस जादों बा हिउमेन ट्राफिकिं जादों बा नोङो डिपार्टमेन्टनिफ्राय बेवहाय माने फेक एनकाउन्टार जादों बा एनकाउन्टार जादों फेक एनकाउन्टारबो जानो मोना एनकाउन्टारबो जानो मोना दायनिगिरि मानसिखौ हमनांगौ हमनानै बिथांमोनखौ जेलाव दोननांगौ बा बिजिरसालिनि गेजेरजों बिथांमोनखौ बिजिरनांगौ आरो माबायदि आयेन मथे साजा होनांगौ बियो दिनै जोंनि आयेना बुंदों भारतनि आयेना बुंदों दा बे बाथ्राखौ जोङो डेम'क्रेटिक मोनसे अर्गेनाइजेसन हिसाबै इन्डियान कनस्टिटिउसनखौ मान होयो हिसाबै इन्डियान डेम'क्रेसिखौ जों मान होयो हिसाबै जोङो बेखिनिखौ जोङो हास्थायो जों माब्लाबा हिउमेन राइट्स भायलेसन जों माब्लाबाबो लुबैया जोङो हिन्जावसा बा आइजोफोरनि सायाव एट्रसिटिसखौ जों माब्लाबाबो जोङो गनायनो हानाय नङा बा सोरबा गोग्लैसोनाय न'खर बा गोग्लैसोनाय हारिनि सायाव एट्रसिटिस बा डिसक्रिमिनेसनखौ जोङो बेखौ माब्लाबाबो माने जों गनायनाय नङा थारैनो बे बाथ्राफोरखौ जोङो जेरैनो जोङो सासे मानसिया थांनानै थानो मोननांगौ बेबायदि थांनानै थानो लुबैनायखौ जोङो जेब्लायबो हास्थायो गोजोन्थों हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट एस'सियेसननि बानजायनायाव जोहोलाव बालिराम बर'नि मुङाव जि जोलुर बादायलायनाय अल इन्डिया लेभेलनि बियो फैयै फैयै दिनै 23 बोसोर जाफैबाय आरो बियो 23 बोसोराव आगान होनानै दिनै जोङो ओपनिं सेरेमनि एबा जागायनाय हाबाफारिखौ जोङो दिनै खालामदों आरो बेयाव जोबोरैनो होंगो दोंगो मोनसे परिबेस जादों जोंहा जोबोर मोजां मोनसे थासारि जादों आरो दिनैनिफ्राय जागायनानै 29 खालारसिम जोङो फाइनेल जाहैगोन आरो बे गेलेनाय बादायलायनायाव भारतनि जिहेतु खेलाया भारत नाङै मोनसे जोलुर बादायलायनाय आरो बे जोलुर बादायलायनायाव भारतनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन बादायलायफैगोन फारियै जोंहा अरुणाचलनिफ्राय एनएससि होननाय मोनसे टीम फैगोन मेघालयनिफ्राय फैगोन आरो मिज'राम मणिपुरनिफ्राय इम्फल इउनाइटेड होननाय मोनसे टीम फैगोन आरो बेनि अनगायैबो क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि आरो कार्बि आंलं बेनिफ्राय गुबुन गुबुन जोबोद गोख्रों भारतनि मुंदांखा हानजाफोरा बेयाव बाहागो लाफैगोन आरो बेबायदि फुटबल नायगिरि
बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो बेयाव खोब जोहोलाव बालिराम बर'नि मुङाव जि गेलेनाय बादायलायनाय होयो बेयाव थारैनो जोबोर मोजां मोनसे थासारि जायो आरो जोङो बेखौनो बुंनांगोन बेयाव माखासे थांखि दङ बे गेलेनायखौ होनायनि जे जोङो गिबियावनो जोंनि हारिनि मुंख्लं एबा जाय बिर जोहोलाव बिनि मुंखौ जोङो फोथांना लाखिनो रोंनांगोन बिनि बिनिमयखौ होनो रोंनांगोन अब्लासो जोंनि हारियाव जोङो खौसेथिया फैगोन आरो जोंनि गेजेराव मुंख्लं बेबायदि जोनोम जाबावगोन गिबियाव थांखिया बेनो जोहोलाव बिर जोहोलाव बालिराम बर'नि मुंखौ बुहुमाव फोथांना लाखिनाय आरो जोंनि ओनसोलाव बेबायदिनो गेलेनाय गोबां मोजां मोजां गेलेगिरि जोङो दिहुननो लुबैदों बर' हारिनि गेजेराव बर' हारिखौ गेलेनायनि गेजेरजों मुंदांखा खालामनो लुबैदों हारसा बर' असमिया बाङालि गासैबो बे बानजाय आफादाव जोंजों बाहागो लायो आरो गेलेनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव गासैबो जोंनि बिदा फंबाय बायदि मोनसे खौसेथिया जोंनि गेजेराव फैयो दा बेफोर नोजोरखौ लाखिनानैनो जोङो बेबायदि मुंख्लंनि मुङाव जोङो खेलाखौ होनाय जायो दा बेनिखायनो जिहेतु जोंहा 29 तारिखआव फाइनेल जागोन बे फाइनेल गेलेनाय हाबाफारियाव जोंनि दाब दाब जायगानिफ्राय गेलेगिरि नायगिरि बिथांमोनखौ नायफैनो थाखायबो आं आरसिनि जानानै आङो खावलायहरनाय जाबाय बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगाव थांनानै बायहैनो हागोन बे बाम्पार अफारफ्रानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,25,000 केरेन्स गारियाव 1,50,000 सनिक गारियाव 50,000 सिम खम बेसेनाव मोननो हागोन नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन जानबुं अनजिमायानो जाबाय 0629 213 4455